Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel आव बरायबाय। ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोनथिखाबाय जानांगौ थाम्बनेल बा टाइटेल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासे नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर दिनै नोंथांमोननिसिम मोननैसो आपडेट लाना फैदों। ओमफ्राय फार्स्ट आपडेटआव दं जोंना बरनालि बायसियानि, ओमफ्राय सेकेन्ड आपडेटआव दं जकिंनि। दानिया जों फार्स्ट आपडेटखौ खोनासंना लानो फैदो। फार्स्ट आपडेटआ जोंना बरनालि बायसियाया मा बुंदों, बरनालि बायसियाया बर' नङा दे। ओमफ्राय बियो बर' मोजाङै रायज्लायनो रोङाबाबो बिथाङा बर' रावजोंनो फंनैसो खोथा बुंहरदों आरो जोंनि बर' हारिनि गेजेराव दंना, बर' हारिनि गेजेराव साफा सानै दं ड्राग्स एडिक्टेड, बैफोरनि सायाव फंनैसो बुंहरदों। ओमफ्राय नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन। नोंथांमोना जिखुनु नैबे बरनालि बायसियानि बुंनाय भिडिअखौ नायना लाग्रोदो। ओमफ्राय बिनि उनाव नोंथांजों लोगो मोनसिगोन, बिदिबा नायना लाग्रोदो लोगोफोर। Namaste Boroland, Kulumbai Bonisimbo, Angko Wasebang Onaini Takai, Ang Nangsarko Bungno Sengdong Di Ang Drug Addicts Ara Alcoholics Hinjo Porni Takai Kamani Mowa, Drugs Lanaya Jahaibai Manse Beram, Nang Sini Jagayo Jaifer Hoa Hinzo Drugs Lagrafer Dong Be Circle Treatment Kalamna Thakai Rehabilitation Center Yau Horna Hogan Mazang Rehab Center Naina Nei Horna Hogan Ajikali Birat Fake Rehab Unkarbai Drug Addicts Per Jesembang Hayo Modat Kalam Hun Blaso Jogni Society El Mazang Zagan Ang Boro Bung Nayaw Mabapar Garanti Jaflang Bayuba Angkaw Ni Maha Hog Gajatang Bonisimbaw ओमफ्राय नोंथांमोना नैबे बरनालि बायसियानि बुंनाय भिडिअखौ नुखाबाय। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ माबादि मोनदों, बेनि बुंनाय रावखौ माबादि मोनदों, नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय फैदो जों दानिया सेकेन्ड आपडेटखौ खोनासंनि। सेकेन्ड आपडेटआ जाहैबाय लोगोफोर जकिं। आं जकिंनि मोनसे दाख्लि जकिंखौ रायनाय एबा बुंनाय मोनसे भिडिअखौ आपडेट बै सिगांनि भिडिअनि गेजेरजों आपडेट होना होखादोंमोन। ओमफ्राय दा जकिंआ बै हिन्जावनि सायावनो रिप्लाइ भिडिअ लाबोफिनदों। नोंथांमोना बे भिडिअखौ नुवाखैब्ला आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन। ओमफ्राय बिथाङा मा होनो, जकिंआ दायो फेसबुकआवल' बांसिनानो फेमास नालाय, ओमफ्राय इउटुबाव बारा नुलाबायनो नागिरा आरोना। इउटुबाव बिथांनिया बारा साबसक्राइब गैया। आं दाख्लै नायनायाव चेक खालामनायाव नुदों 2K पइन्ट बेसेबांबा दंमोन आरोना। ओमफ्राय जिखुनु जाया फेसबुक बा मा होनो इउटुबाव सापर्ट खालामनाय जाबाय बिथांखौ। ओमफ्राय जिखुनु जाया नैबे जकिंनि नैबे रिप्लाइ खालामनाय भिडिअखौ नायदो। ओमफ्राय बिनि उनाव नोंथांजों लोगो मोनसिगोन। बिदिबा नैबे जकिंनि रिप्लाइ खालामनाय भिडिअखौ नायदो लोगोफोर। आरो नों चेलेन्ज नायनांनो नाङा, 1 मान्थ नों आंनो टाइम होनो नाङा, 15 दिनाव आङो मनिटाइज खालामना होनो हायो। खारन माब्रै, साइकेल लायै लायै बेराय न' हाबनानै फलोवार्स खालामनानै शेयार खालामनानै 10 दिननि गेजेरावनो आं वाच टाइम लाबोनानै कमप्लिट खालामनानै नोंखौ आङो 15 दिननि थाखाय गदायबो लानो हानाय आंनाव राइट आरो बोलो दङ। एग्रिमेन्ट हालाय नों आंजों, एग्रिमेन्ट खानानै आंनि खाथियाव फै, नोंनि बे पेजखौ लाबो। जोंनि हौवानि माइन्डआ बिराद डेन्जार बुस्थु। सासे बिनानाव सिस्टारा ओरैबायदि आंनि सायावहाय मोनसे भिडिअ लाबोबाय थादों बे बाराव बारायनो ना, माने बेना बुंनाय भइसफ्रा ओरैबायदि माने आखाइ खबस्रो ओरै खबस्रो राव बाहायदों। एक्चुअलि सिस्टार नोंनि ओमफ्राय नोंथांमोना नैबे जकिंनि रिप्लाइ खालामनाय भिडिअखौ नुखाबाय। ओमफ्राय भिडिअखौ नुनानै माबादि मोनदों, मोजां जादों ना गाज्रि जादों, नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिथाहरबानो जाबाय। ओमफ्राय जकिंखौ थांनानै इउटुबाव सापर्ट हैबानो जाबाय। ओमफ्राय बिथांखौ फेसबुकाव एसेबां माने फेमासखाय आंबो सानदोंमोन मा इउटुबनिबो सासे गिदिर इउटुबार होननानै। ओमफ्राय आं सिगां बारा खालामाखैमोन आरो, ओमफ्राय दाख्लैसो नायबाय आङो, नायनानै नुबाय इउटुबाव बिथांना बारा भिउस फैया। ओमफ्राय जोंफोरबायदिनो आरोना, बिथांखौबो सापर्ट खालामो, आंखौबो सापर्ट खालाम। ओमफ्राय दिनै भिडिअआ एसेनोसै लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार, साबसक्राइब खालाम। थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्टआव। बाय बाय।